Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel second November ni big update सफैदों नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ 15,000 बेनिफ्राय नोंथांमोननि स्कुटार्सनि बागै जायनोखि फरायसा नोंथांमोना फाइनाली मोननो थांगासिनो दङ दा बेनि डेट ओंखारबाय दा बबे मोनसे डेटआव मोनग्रोगोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन बेनो जाबाय आसाम स्टेटनि राङारि अनसुंथाइ एबा फाइनान्शियेलि एसिस्टेन्स नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा जायफ्रा मोनगोन बयबो कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे माब्ला मोनगोन एन्ड बेनिफ्राय अरुणोदयनि राङा माब्ला हाबगोन बेनि सायाव आपडेट दङ दा जियानो जा लोगोफोर जों फैग्रोबाय आसामनि अफिसियेल साइट फाइनान्स डिपार्टमेन्टनियाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दासान्दि गोबां आसामनि राङारि अनसुंथाइनि एप्लाइ खालामगासिनो दङ जेरै चिफ मिनिस्टारनि राङारि अनसुंथाइ एबा स्किमा दायो सोलिगासिनो दङ स' बिनि लास्ट डेटआ 7 नभेम्बरसिम थागोन रेजिस्टार प्रसेसआ आरो बे रेजिस्टारा जोबनाय लोगो लोगोनो फाइनाल फर्म साबमिटआ जागोन लिंकआ एक्टिभ जाबा नोंथांमोना आंनि चेनेलावहाय मोननो हागोन स' बिदिब्ला बे राङारि अनसुंथाइखौ सोर बादिया मोनगोन स्टुडेन्टसफ्रा माब्ला मोनगोन सोर मोनगोन जों डिटेल्सखौ नायनो फै दा जोंनियाव मोनसे आपडेट सफैदों नोंथांमोना दायो नायनो हागोन दा बे जाबाय जोंहा अफिसियेल आपडेट दा नोंथांमोना बे अफिसियेल आपडेटआव ओरैबादि मोनदों जायनोखि स्टुडेन्टस नोंथांमोना मेट्रिकआव एबा नोंथांमोना 7 एग्जाम HSLCआव 75% मोनदोंमोन अब्ला स' नोंथांमोनाहाय सिगां लेपटप एबा नोंथांमोना PC मोनदोंमोन नाथाय दायो बिनि सोलाय 15,000 राङारि अनसुंथाइ होनाय जासिगोन बेनो जाबाय आनन्दराम बरुवा एवार्ड स्किम आरो बेखौ मोननाय जासिगोन 29 नभेम्बराव स' नोंथांमोना 29 खालाराव नभेम्बराव बेखौ मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय 15,000 एबा 15,000 बेवहाय मोनसिगोन आरो टटेल बेनिफिसियारिस दङ 27,183 जन मेट्रिक पास जानायफोरा दा बे 15,000खौ नोंथांमोना मोनसिगोन सिगाङो लेपटप एबा PC होयोमोन बिनि सोलाय राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय जाय रांजों नोंथांमोना नांगौ जिनिसखौ बायना लानो हायो जेरै नोंथांमोननि ड्रेस एबा नोंथांमोननि माखासे नटबुक एबा नोंथांमोननि माखासे बिजाब बायनो थाखाय बे रांखौहाय होनाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय स' बेखायनो जाहाथे बयबो मोजां खामानियाव बाहायो आसा खालामो नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना जाहाथे बे रांजोंहाय गोजौ फारसे जाहाथे गुबुन नोंथांमोना बिथिङाव बाहायनो हायो बे रांखौहाय एन्ड बेनिफ्राय बय स्टुडेन्ट जायनोखि नोंथांमोना 75% बेनिफ्राय हिनजावसाफोरा 60% मोनदोंमोन HS लेभेलाव नोंथांमोननो 30 नभेम्बरावहाय स्कुटार्स राननाय जासिगोन थ' नोंथांमोना AHSECनिफ्राय मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोना डक्टर बानिकान्तनि काकतिनि बे स्किमनि आन्डाराव नोंथांमोनाहाय 30 नभेम्बरावहाय मोननो थांगासिनो दङ स्कुटार्स टटेल बेनिफिसियारिस दङ 35,000नि बारा बेनिफ्राय गार्ल्सनि गेजेराव 30,000नि बारा बेनिफ्राय बयसआ जाबाय 5,000नि बारा दा नोंथांमोना जोबोर मोजां चान्सखौ मोनगासिनो दङ दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना नायोब्ला जाहाथे नेक्स्ट लेभेलनि HSC एग्जाम बेनिफ्राय HSLC एग्जामा जुदि मोजां नाम्बार लायोबा बेबादि लायोबा नोंथांमोनाबो मोनलांबाय थागोन स' बेखायनो बयबो नोंथांमोना फरायनायाव जाहाथे गोसो होयो एन्ड पार्सेन्ट लानानै नोंथांमोना गुबुन जब्स एबा नोंथांमोना गुबुन लाइनाव जाहाथे थ' नोंथांमोना थांनो हायो बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नेक्स्ट एग्जामनि थाखाय स' बिनिफ्राय अरुणोदय स' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ नोंथांमोननि अरुणोदयआ माब्ला हाबगोन दाखालिबावै गासै 7 लाख गोदान सोसनबाय दा 30 लाखनि बारा जाबाय दा बेखौ नोंथांमोननि रांखौ सोनाय जासिगोन 10 अक्ट'आव एबा नोंथांमोना 10 नभेम्बर जानाय लोगो लोगो 250 रांखौ मोननो हासिगोन दा स्टेटास नायनाय रां हाबदों हाबाखै नोंथांमोननि पर्टेलाव एक्टिभ जाफिनसिगोन आरो जेब्ला जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गासैबो डिटेल्सखौ मोनबाय थागोन सिगांनि बायदि दा नोंथांमोननि राङा फैगौ हाबसिगोन आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोनाबो मोनसिगोन जुदि मोनाखैब्ला खनसे एकाउन्टाव नोंथांमोना चेक खालाम जे माबाफोर जुदि प्रब्लेम जादोंबा KYC नांदोंबा स' नोंथांमोना साबमिट खालामनानै एक्टिभ खालामनानै जाहाथे नोंथांमोना रांखौहाय मोनबाय थायो दा बेनोमोन दिनैनि माखासे राङारि अनसुंथाइनि बिग आपडेट